गोबाव सम जोबथेसालियाव थानानै गावनि आंगो न'आव सौफैफिनबाय बारग' एडिबि निथुल दैमारि डी नायहाब बिथाङा। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जोबथेसालियाव थानांनाय बारग' एडिबि बिथांमोनखौ साफानि उनाव साफा गबोनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नो नांगोन दि मोनसे समाव हारिनि थाखाय हाथियारजों सोमावसारनायाव एनडिएफबि हान्जानि खायसेफोरा जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंमोन। बेनिनो सोरबा एनआइए केस नांना, सोरबा फासिनि साजा आरो जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानांनाय साजा फोसावजादोंमोन। नाथाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिथांमोनखौ साफा साफा उदां अख्राङाव फैफिननायखौ नुनो मोनदों। बिथांमोननिनो गेजेराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर ओनसोलनि 2 नं हिरिम्बापुर गामिनि निथुल दैमारि एबा डी नायहाब बिथाङाबो फासिनि साजा फोसावजादोंमोन। बिथाङा मैया एबा 7 फेब्रुवारि खालारखालि बिश्वनाथ जिल्लानि जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै गावनि आंगो न'खराव सौफैफिननो हाबाय। बिथाङा मैया 7 फेब्रुवारि खालारखालि बिश्वनाथ जिल्लानि जोबथेसालियाव उदां जानानै गावनि आंगो न'खराव सौफैफिननो हाबाय। बिथांनि न'खराव सौफैफिननो हानायखौ लानानै गामिनि रायजो राजाफोर, समाज सिबियारि दैदेनगिरिफोर आरो बारग' एनडिएफबि लोगोफोरा रंजा बाजायै बरायनायखौ नुनो मोनदों। खुलुमबाय चेनेलनि नामखौ खुलुमबाय। गिबियाव आंनिनो जोंनिनो गासै एनडिएफबिनि लिडार आरो फेडार आरो जोंनि गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जाहाथे आं दुखु दाहानि गेजेरजों दिनै 11 बोसोर जोबथेसालियाव थानानै दिनै उदां जाबाय। बेफोर जोंनि केसफोरनि केसफोरनि थाखाय माखासे जोंनिनो दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' ससाइटिफ्रा मावनानै जोंखौ उदां खालामबाय। बेनि थाखाय आं बहुद रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय। दायो जे नोंथाङा गावनि आंगो न' फारसे मोनफैफिनबाय, दायो नोंथाङा बे न' फारसे मोनफैफिननायखौ लानानै नोंथांनि गोसोआव मा दं? आं लाखथ' हायो आंनि गोसोआव जोबथा खुसि। मानोना आंनि गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ आं दिनै नुफैबाय 5 बोसोरनि उनाव। लोगोसे आंनिनो गामि, आंनिनो लोगोफोर, आंनिनो आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं दिनै लोगो मोनफैबाय। आरो इयुनाव आङो रायजो राजानि जोबथा मोजां खामानि मावलांगोन होननानै आं बयजोंबो गोरोबनानै खामानि मावलांगोन होननानै आंनिफ्राय आंनि जिउ दुखु खस्थ'आ जों बर' हारिनि थाखाय जोङो जेब्ला ओंखारदोंमोन अब्लाबो जों दुखु खस्थ'खौ जोङो लाना थादों। बेनि बेलायावबो जों जोबथेसालियाव थानाय समावबो जों दुखु खस्थ'खौ जों नेवसिनानैबाबो जों बर' हारिनि थाखाय जों सहायलांगोन होननानै दिनैसिम जों सहायनानै थागासिनो दं। गोबां बोसोरनि उनाव नोंथांमोननि आंगो फैफिनबाय गामिनि गेजेराव नोंथांमोन आंगोनि जानानै बे समाव जों दिनै सनितपुर जिल्लानि बाथासिपुर बे ओनसोलनि जों सारियाव गसंनाय गासैबो एनडिएफबि आंगो लोगो बिथांमोन दङ। लोगोसे दिनैनि बे समाव जोङो दाख्लै 5 अक्ट' आरो दिनै 7 अक्ट' बे साननै बे अक्ट'आव जोंनि हालामनिनो जोंनि आंगो लोगो बिर जोहोलाव बिथांमोना गोलाव सम जों बर' हारिनि थाखाय एनडिएफबि आफादाव जोंजों समानै दुखु खस्थ' जाबोनानै नांबोनाय बिथांमोना मोनसे समाव हमजानानै गोबाव सम जेलाव थानांदोंमोन। सासेयाहाय जोबथा जिउ जोबजासिम साजा होजादोंमोन आरो सासेयाहाय फासिनि
अर्डारसिम फोसावजादोंमोन जेन बिथांमोना गोबाव सम जोबथेसालियाव थानांनानै दिनैनि दिनाव सासे नितुल दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैनो हादोंमोन आरो दाख्लैबा अक्ट'बराव बिष्णु नार्जारि बिथाङा उदां अख्राङाव सफैनो हादों। दिनै जोंनि बे ओनसोलनि जोंनि बिर जोहोलाव आंगो लोगो बिथांमोनखौ जोंजों लोगोसे मोनफानानै बा जोंजों लोगोसे ज' ज'यैनो थाफानानै बा जों बिथांमोनखौ लोगो मोननायखाय जों ओरैबायदि गोजोननाय आरो खुसि दङ। दा बेखौ जोङो बिथांमोनखौ जों बरायदों बा हालामनि रायजो राजा बिथांमोनाबो बरायदों आरो गामिनि आइ आफा रायजो राजा बिथांमोनाबो बरायना लादों। बेखौ जोङो जों बारबो एनडिएफबि जानानै रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावो। नंगौ जोंहा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे अक्ट'आव गोजोन गोरोबथा बिटिआर थामथि गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन। बे समाव जोंनिनो बिर जोहोलाव सानै जोंनि ओनसोलनि बिथांमोन मैया दाख्लि गनाय आरो दिनै गबोनाय बिथांमोननि जिथु न'खरनि हालोद आरो बिथांमोननि गोबाव सम जेराव थानांनाय जिथु न'खरारि आरो गाव बिक्ति गोबां रांखावरि आंखालाव दङ। दिनै बिथांमोननि जिथु गभर्नमेन्टनिफ्राय मोननो गोनां रिहाबिलिटेसन बिथांमोना थाबैनो मोननांगौ जों बेखौ हास्थायो। लोगोसे बिथांमोनहा न'खराव बिथांमोनखौ सानैखौ बख'नायनि थाखाय न'खरा गोबां रां रुफा धोन सम्पति खहा जानांदों। बेफोरखौ जेन सरकारा दा सोलिबाय थानाय सालायदों बिथांमोना जेन बिथांमोननि न'खरनि जिउ खुंना थांना थानाय राहा लामाफोरखौ जेन एसे अननानै माबा मोनसे राहा लामा हरनानै होयो बेखौ जों खावलायो। हारिनि सासे बिर जोहोलावा गावनि आंगो न' फारसे मोनफैफिनबाय। दा बिनि गेजेरजों नोंथाङा ओनसोलनि रायजो राजानि जानानै जोंनि दिंखियाजुलि ओनसोलनि आरो बाथासपुर ओनसोलनि जानानै मोनसे दिनै खोब मोजां गोजोनथाव खौरां आरो मोनसे जोंनि थाखाय मोजां। थारमाने गोबाव समनिफ्राय बर' हारिनिनो नांबोनाय मानगोनां नितुल दैमारि लोगोसे बिष्णु नार्जारि बिथांमोना एनडिएफबिनि मुङै बर' हारिनि थाखाय गोबाव सम नांबोदोंमोन आरो बिथांमोना NIKSजों गोबाव समनिफ्रायनो गेलेबोबाय थादोंमोन। दा बेयो उदां जाबाय, दिनै उदां अख्राङाव मोनफैनो हाबाय। दा जोङो रायजोनि जानानै बा ओनसोलनि जानानै खोब मोनसे गोग्गानाय मोनदों जे दिनै बिथांमोना फासिनि जोबथा फासिनि बेलायाव मोनहैदोंमोन आरो लोगोसे थैजासिम जेल जानायाव मोनहैदोंमोन। बिथांमोनखौ जोङो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा नांनायनि गेजेरजों आरो गोबां NDP आफादफोरनि बा रायजो राजानि मददजों बिथांमोनखौ जों उदां खालामनो हाबाय। दा बेयाव जों रायजो हिसाबै बर' हारि हिसाबै गोग्गानाय दङ, गोजोननाय दङ। दा बेयाव जोङो खोब गोजोननाय मोनदों जे दिनै बिथांमोना जोंनि ओनसोलनि सानै थरनै अलंबार होननांगोन जोङो। बिथांमोना बर' हारिनि थाखाय गोबाव सम नांदोंमोन, गोबाव सम हाग्रायाव खस्थ' जानांदोंमोन आरो बेजों लोगोसे जेलावबो बिथांमोना खमावबो 13 बोसोरसो बिथांमोना जेलाव थानांदों। दा बेयाव बिथांमोनखौ दिनै जोङो उदां अख्राङाव मोननो हानानै बा जोंजों लोगोसे मोननो हानानै जों खोब गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आसा खालामदों इसोरा बिथांमोनखौ अरायसम बर' रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांगोन, बिथांमोनखौ आशीर्बाद होगोन आरो जों बयबो रायजो राजाफ्रा बिथांमोना बर' हारिनि नांनाय हिसाबै जों बिथांमोनखौ अनसायनानै लागोन आरो बिथांमोनखौ मान होदों, सनमान होदों। दिनैनि नैबे गोजोन थासारियाव जों बिथांमोनखौ बरायदों, मान बावदों जे बिथांमोना बर' हारिनि थाखायनो नांना फैनाय साफा जोंनि बर' हारिनि अलंबार। दा बिथांमोनखौ जों मान बावनो मोननानै बरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दा गोजोनथाव आं बे न'खरनिफ्राय आं नितुलनि बिफा जानानै आं बेखौनो गोजोननाय मोनदों जे जेनेबा आंनि गथ'खौ आं हास्थायनायावनो दिनै मोनाखैमोन, नाथाय दिनै बे गथ'खौ आंनि न'खराव सफैनायनि थाखाय आंनि गोसोआ बिराद खुसि जादों आरो रायजो राजाबो माखासे मदद होफैनायजों रंजाखांदों। दुखु जादोंबाबो आं दिनै खुसि मोनसे मोदै जों आं दिनै मोनदों आरो।